गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारिया सा 17 बेरामिफोरनो दिनै चेक राननानै होयो। केन्सार, स्ट्रक, टिउमार बायदि बेरामजों सैनांनाय रांखान्थिनि बिथिङाव लोरबां जानाय सुबुंफोरनो गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनिफ्राय बे चेकखौ राननानै होदों। बेरामखौ नोजोर होनानै खायसेनो 30,000, सोरनोबा 50,000 आरो खायसेनो 15,000 रां होदों। बेखिनि राङा थोजासे नङाब्लाबो एसेब्लाबो बेरामिफोरनो सहाय जागोन होननानै एमएलए बिथाङा फोरमायो। लोगोसे फैबाय थानाय समफोराव थालांनाय मोननो गोनां सुबुंफोरनोबो बे खाबुखौ होनाय जागोन होननानै एमएलए बिथाङा फोरमायबावो। आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि जे मोनसे मोजां थांखिजों बिथाङा खामानिखौ मावनो लादों आरो बेबादिनो निश्चय बिथांनि हेफाजाबै बेबादि जुदि फैबाय थायोबा जोंनि लोमजानाय साजानाय जाय बेरामिफोर दं बिथांमोनहा जोबोद रेहाय मोनगोन आरो बिनि थाखायनो बिथाङा बे मोनसे स्किमखौ लादों। दा जों मिजिंथिदों जाय बिथांमोनहा दिनै बेखौ मोननो हाबाय बेनो थोजासे नङाब्लाबो नाथाय बिथांमोननि थाखाय एसे हेफाजाबाव होगोन होनना जों मिजिंथिदों आरो बिथांमोना इयुन समाव जाहाथे बेखिनि फैसाखौ लानानै जाहाथे बिथांमोननि मोजां ट्रिटमेन्टआव बाहायजायो आरो बिथांमोना इसोरनि अननायाव गाहामैनो हामथों जों बेखौ मिजिंथिदों। आरो गोबां मानसिफोर आरोबाव जोंनो गथायनानै दङ आरो बेखौबो पेज वाइसआव फैयोबा जों होलांबाय थानो जों नाजागोन। आंनियावहाय बिदिनो अभारियाव केन्सार जादोंमोन, बिनि थाखाय आं एप्लाइ खालामनाय जादोंमोन। थ' हामबायमोन, अब्लाबो आरोबाव सन'ग्राफि खालामनांगौ जानानै फैनायखाय फार्दार नांगौ जादों आरो बिदिनो। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।